1992 मायथाइयाव जे माहारियारि दाङाबाजि जानाय ओनसोलनि बे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव नारायणगुरि, शिलपुर 1 नम्बर, 2 नम्बर, 3 नम्बर आरो ओरैहाय एसपेस ओरैहाय बे मा सुखान बावनाय बेबायदि ओनसोलफोरखौ आं बेवहाय नायगिदिंनो फैदों। बेवहाय मा जेंना जानानै दोङो बैखौ आङो जोंनि जे बर्तमान प्रमद बर' बिथांनि सरकार बे सरकारनि मोनसे सिद्धान्त हिसाबै आं बेवहाय बिटिआरनि सासे बुंथिगिरि हिसाबै बे ओनसोलखौ नायगिदिंफैदों आरो बेवहाय 92 मायथाइनि माहारियारि दाङाबाजियाव गोबां माने बर' हारि आरो जि आदिबासि बे मोननैनि गेजेराव जानाय दाङाबाजि बेवहाय दासिमबो गोबां खहा जानानै दोङो। दा बे ओनसोलाव नुदों गोबां जायगायाव दासिमबो गावबा गावनि जि जायगा बे जायगासिम थांफिननो हायाखै। बे जायगासिम थांफिननो हायाखै आरो जायगा एसे एफा एनै थांनो हादोंब्लाबो बिनि जि माने न' बां बे न' बाङा दाबो गैया। गोबां जेंना जानानै दोङो लोंग्रा दैनिफ्राय लानानै कारेन्टनिफ्राय लानानै देहा फाहामसालिनिफ्राय लानानै जुनार फाहामसालिनिफ्राय लानानै आरो बेवहाय गाहाय जेंनायानो जानानै दोङो मा नैबे जि रैखाथि होनाय जि मोनसे मा होनना बुंदों डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्ट बेयाव सेकुरिटि डिपार्टमेन्टनि बेवहाय गोनांथि जानानै दोङो। रायजो राजा बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बे हिसाबै जिखिनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ आङो गावनो बुजिनानै लाबाय आरो बे बुजिनायनि उनाव बेनि सायाव माबायदिहै माने खामानि मावगोन बा बेखौ जोङो बोरैहै बेनि जेंनाफोरखौ फोजोबस्राङो बे फोजोबस्रांनायनि जि मोनसे राहा बे राहाखौ आसाम सरकारजों लोगोसे बिटिआर सरकारा बेखौ निस्सय सुफुंनायनि जि मोनसे राहा बेखौ 92 मायथाइयाव जे माहारियारि दाङाबाजि जानाय ओनसोलनि बे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव नारायणगुरि, शिलपुर 1 नम्बर, 2 नम्बर, 3 नम्बर आरो ओरैहाय एसपेस ओरैहाय बे मा सुखान बावनाय बेबायदि ओनसोलफोरखौ आं बेवहाय नायगिदिंनो फैदों। बेवहाय मा जेंना जानानै दोङो बैखौ आङो जोंनि जे बर्तमान प्रमद बर' बिथांनि सरकार बे सरकारनि मोनसे सिद्धान्त हिसाबै आं बेवहाय बिटिआरनि सासे बुंथिगिरि हिसाबै बे ओनसोलखौ नायगिदिंफैदों आरो बेवहाय नुदों बे 1992 मायथाइनि जि माहारियारि दाङाबाजि बे माहारियारि दाङाबाजियाव गोबां माने बर' हारि आरो जि आदिबासि बे मोननैनि गेजेराव जि जानाय दाङाबाजि बेवहाय दासिमबो गोबां खहा जानानै दोङो। दा बे ओनसोलाव नुदों गोबां जायगायाव दासिमबो गावबा गावनि जि जायगा बे जायगासिम थांफिननो हायाखै। बे जायगासिम थांफिननो हायाखै आरो जायगा एसे एफा एनै थांनो हादोंब्लाबो बिनि जि माने न' बां बे न' बाङा दाबो गैया। गोबां जेंना जानानै दोङो लोंग्रा दैनिफ्राय लानानै कारेन्टनिफ्राय लानानै देहा फाहामसालिनिफ्राय लानानै जुनार फाहामसालिनिफ्राय लानानै आरो बेवहाय गाहाय जेंनायानो जानानै दोङो मा नैबे जि रैखाथि होनाय जि मोनसे मा होनना बुंदों डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्ट बेयाव सेकुरिटि डिपार्टमेन्टनि बेवहाय गोनांथि जानानै दोङो। रायजो राजा बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बे हिसाबै जिखिनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ आङो गावनो बुजिनानै लाबाय आरो बे बुजिनायनि उनाव बेनि सायाव माबायदिहै माने खामानि मावगोन बा बेखौ जोङो बोरैहै बेनि जेंनाफोरखौ फोजोबस्राङो बे फोजोबस्रांनायनि जि मोनसे राहा बे राहाखौ आसाम सरकारजों लोगोसे बिटिआर सरकारा बेखौ निस्सय सुफुंनायनि जि मोनसे राहा बेखौ लागोन।